दे फैदो फैदो बिमा हमथा फै थांसिनो ओंखार दे ओंखारदो जोंना गैया माने गारि सायाव नोंबो थांगोन कृष्णमूर्ति नोंबो थांगोन आगै माबाफोरा थांगोन बिजि होनसो ओइ बिराद मोजां नुदो बाब्राबनायखौ भिडिअ हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै आङो टमटमाव गाखोनानै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जाहा जिरि सनानि 2.5 मासनि बिजि दङ आरो ओरैनोथ' जाहा जिरि सनाया 2.5 मास एसे बारबाय फार्स्ट बिजि थुजेननायावहाय जाहा जिरि सनाया गगा मोननानै सप्तासे लेट जादोंमोन नालाय बिनिखायनो बे 2.5 मासनियाबो एसे लेट जाबाय आरो 3 मास जाहांहांआनो जाबाय जोंहा जिरि सनाया 11 तारिखआवनो 3 मास जासिगोन अब्लाबो बिजिया 2.5 मासनि जागोन आरो ओमफ्राय दा जोङो बिजि थुनो थांथ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जाहा जिरि सनायाथ' बिजि थुनायाव बांद्राय गाबा गाबनाया एसे गाबो आरो ओमफ्राय दिनै गाबगोन ना गाबा मिथिला बिजियाबो दिनै गंसेल'सो नालाय ओमफ्राय मारै जायो जिखिजाया थांबाय थानोसै आरो दा गारिबो गैया नालाय न'आवहाय आफाया लांदों मोनफायगवासै बिनिखायनो जोङो बाइकजों थांबाबो हागौमोन हानायालाय ओमफ्राय टमटमखौनो लांसै होननानै बुंबाय जाहा मुथा ओमफ्राय टमटमखौनो लाबाय आरोना नै आङो दाबो जोंहानि न'आवनो दोनथ'बाय थायो आङो मागो बायनासो थांगोन न'आवहाय थांथ'वाखै ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै थांथ'नो ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायनो मोनाखै आङो र' बानायथारनोसै थाबैनो सोरबा मायाबा कुइसन सोंहरदोंमोन बेखौ बानायगोन आरोना ओमफ्रायो लोगोआव जाहा मुथुबो दङ मुथुआ एसे आन्दोआव दंथ'यो आरो नुजागोन ना नुजायाथाय मुथुआ नुजाया नुजाथ'ला ए आन्दोआव थानानैनो बुंहरबाय नुजाथ'लानो ओमफ्राय जिरि सनाखौबो आङो देखायथ'नो हानाय नंला जिरि सनाया उन्दुदों उन्दुनानै जागासिनो आरो गन्थंआसो आंना एकदम थुदो बिदिबालाय थांबाय थानोसै बारा गोजानबो नङा खाथिब्लाबो बोथोरनि थाखाय आं दाना बिदि गारि लांदांफोराव गाखोबानो एकदम गन्थंआ बिराद खोलाबो आरोना आंना बोरैबा जानो नागिरो दा बिराद थुला बोथोर नालाय थुला बोथोराव एसे बार नांबानो गन्थं खोलाबो आरो बिराद साबधान थानो गोनां जायोना न' लोगोफोर गथ' गोरलै गोनाङावहाय बिमायाबो साबधान फिसायाबो साबधान बिमाया जि जायो बेनो फिसायाबो जाफानो नागिरो नालाय बेनिखायनो गथ'खौ जेसेबां केयार खालामदों बिमाखौबो एसेबां केयार खालामनांगौ होननाय बादि जाहैयो आरो गथ' गोरलै थानाय समावहाय आंनि मथे गासिबो बुंखायो बुंनायलाय ओमफ्राय माखौथो लायबाय थानो थुदो थांसै थुदो नैबे बे सरसो माथो बियो मामा उन्दुलांबाय गोदो उन्दुथारबाय बार रनायमोन ना उन्दुलांबाय चलो हाद्रिया तो चलो मान्छेले रोले एसे रायलायनो रोंहांबायानो किसका বাইদেউ ভাল না খবৰ ভালে আছো আচ্ছা কিবা ক'বলগীয়া আছে কওক হ্যাপি নিউ ইয়ার সবকে बे मेडामा जोंनि साब सेन्टारनि एएनएम
नै बिथिं आसा बायदियावफोर दङ आरो ना सुना Jerry sana. 57 55 56 57 57 जाबाय Fifty 51 51 नि एसे बारा 52 बेसेबांमोन 57 5 केजि आबै थादो आबै आंनि खालामनायखौ नुवाखैनो जामुतुनि अजन आंनि खालामनायखौ नुवाखै दे गाखो 84 ले 84 जाहामुतुआ बापरे बाप 82 ल'सोमोन आरो बारायबावबाय आयौ কি হল Football kan ek mas saya. Nota virus. ভাইরাস তো এক গুণ পুরা ঠান্ডা থাকে আর না এটা Honda. Matro itu. Itu matro pintu he rakhibo pari. কিন্তু Tarpor pelabo lagi ete thakile ami pelabo lagi. ট্রেনিং আছে Kumpare ase kumpara. সোমবাৰত হে মই তেতিয়া আজি আছে Dine resonati khaba na. Yummy Drop. ase. One. Rutter. এই কেইটা ড্ৰপ আছে 5 drops. 5 ড্ৰপ কিহৰ এইটো Itu hoise diarrhea. Don't cry, Mama. Don't cry. Okay. Baba, anak isi cuma. Okay. Mama. Mama Chona. Mama. Ay, Mama. Ada Chona. Mainan. Lại đá này ai này Mama, room này ni, room này ni. Ile mặt thấy hả? I think so. जाहा जिरि सनाखौ बिजि थुखांबाय ओमफ्राय जिरि सनाया साबाय नालाय बिजि थुनाया एसे खुद्रिहांमा जादों बिनिखायनो आं मोसा मेथाइ खनै बुरखाय लांगासिनो आरो बिदिनो फुथुलांसै आङो जिरि सनाया ओमफ्राय आखाइ जागासिनो बांद्रायथ' गाबाखै गाबनायालाय आंबो एसे बुरखायबाय नालाय जाहा जिरि सनाया बांसिन मोसा इदि मोदोम सिमावनानै होबाय थाबानो गाबनाय मानायफोरा बन्द जायो बिनिखायनो नै दायो आङो दलरखौनो थानो हाला आरोना मोसागासिनो आरोना आहा जिरि सनाखौ मोनखांनायनि उनावहाय मोनसे बुस्थु जादों प्रब्लेम बे प्रब्लेमानो जाहैबाय आं ओरैनो थाबाबो ओरै मावफ्लांबाय थायो जनायफोराव ओमफ्राय गसंनायफोरावबो ओरै मावफ्लांबाय थायो आरो एकदम मावफ्लांबाय थायो जिरि सनाखौ बुरखायनायाव आं बेबायदि खालामो नालाय ओमफ्राय अयबास जाफ्लांदों आरो मावफ्लांबाय थादों आरो ओमफ्राय दा बिजिखौ जोङो थुखांबाय नालाय दायो न' फारसे थांसै आयौ खारफिन मावनो नागिरदों आयौ एसेबां गोजौ जोङो बिजि होनानै न'आवहाय मोनफैफिनबाय ओमफ्राय लोमजागोन ना लोमजायाथाय मिथिला लोमजानायाथ' लोमजानांगौ होननानैसो बुङो बांद्राय लोमजाबा मुलि दौगोन मुलियाबो दंखायो बै खेबसे हरनायानो
ओमफ्रायो आथिंफोरखौसो नायबाय थानांसिगोन आरो बुख्रांना मायना बे बुख्रांबाथाय बिराद गाबोना बै खनसे बिजि थुनायावहाय बिराद गाबबाय जाहा जिरि सनाया न'आवहाय आथिं बुख्रांनानै नाथायबा नायसननो रोङियावनो बिदि जादों आरो एबार नायफा नायनांसिगोन ओमफ्राय दा ओंखामबो जालाङाखैमोन नालाय दिनै जोंहा लाफाजों दाउजों ओंख्रि जानोसै गोथावनो जानाय मानायखौ बारा देखायबाय थाला जिखिजाया जानोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव बिदिनो मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय नै जामुदवा जिरि सनाया जा बिजिथ जानानै लोमजादों जि गाबबाय ओमफ्रायो आङो दहाय बेलासिनिफ्रायनो लायै एकदम रेस्टखौनो मोनाखैमोन गाबसोदोंमोन ओमफ्राय नै दा जामुदनो जेनथेन होनो होबाय रायज्लायनोबो हाला जोङो सिरिसो रायज्लायनांगौ जादों एसे थर मोनबानो गाबो एसे थर मोनबानो गाबो बेखायनो बिदिसो रायज्लायनांगौ जाबाय दे ब्लगावहाय रायजो-राजाफोर आयो जोंहा जिरि सनाया जि गाबबाय नै लोगोफोर अन्थाव बाथावनो बेखायनो बिसिफोरखौबो होनोनो गिलायलायग्रासो जालायलायलांबाय जारलासो होआबाबो जाया र' मामा जुना नै जा मामा जुनाया गाबै उन्दुलांबाय जिरि सना माइनाव दे उन्दुदो दे सना गुड नाइट दा हरावसो मा खालामोसै मिन्थिला आरो दाथ' दायो एसे गाबगाहांबाय बिजि